500 रांनि बिसनायाव इउपिपिएलनि चेयारमेन बेन्जामिन बसुमतारी। प्रमद बर'आ जाख'नाय खालामा होनना समाय लानाय इउपिपिएल दोलोनि मावथिनि नुथाय। भैरागुरि भिसिडिसिनि इउपिपिएल दोलोनि मासिगिरिखौ रांनि सायाव उन्दुनाय नुनो मोन्दों। 500 रांनि न'टआव जोबोर मोजां उन्दुनाय नुनो मोन्दों। समाजारि बिजोङाव भाइरेल चेयारमेन बेन्जामिन बसुमतारीनि सावगारि। जाख'नाय गैयै सोरखार स्ल'गानजों सोरखार खुंनाय इउपिपिएल दोलोनि मोनसे भाइरेल सावगारि। उदालगुरि जिल्ला हरिसिङा ब्लकनि सिङाव थानाय भैरागुरि भिसिडिसिनि इउपिपिएल दोलोनि मासिगिरिखौ 500 रांनि सायाव उन्दुनाय थासारियाव सावगारि लाना भाइरेल जानाय नुनो मोन्दों। लकसभा बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिफुबाय थानायनि समावनो ससियेल मिडियायाव भाइरेल फट' भैरागुरि भिसिडिसिनि चेयारमेन बेन्जामिन बसुमतारी। रोजा रोजा 500 रांनि सायाव उन्दुनायनि सावगारिया ससियेल मिडियानि गेजेरजों भाइरेल। एमरेगा पिएमएवाइ आसनिनि मुङाव बोखांनाय रां होनना अजद। प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआ जाख'नाय गैयै सोरखार रायजोनि सोरखार स्ल'गान होनानै खुंथाय गोहोआव फैनाय इउपिपिएल दोलोनि मोनसे सोलायनायनि सावगारि। 500 रांनि न'टआव भैरागुरि भिसिडिसिनि मासिगिरिखौ उन्दुनाय थासारियाव सावगारि लानायखौ नुनो मोनो। बेबायदि नुथायखौ लानानै बिटिसि ओनसोलनि रायजोफोरा रायजोनि जौगाथायनि खामानि मावगोन होनना बेसेबां मिजिं एबा आसा थिदों समासो फोरमायसिगोन।